Mana seni gapang kenang dah? Mana seni nonga? Kone? Malah ini uncing. Nonga seni nonga. Hai, malah tu polisi kian apa nama? Kurang halang, tanglang, buat tidak kenang lang. Hi लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय आरो लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम दा जोङो नै गोदान बोसोरनि दर्शन खालामनो थांनो नागिरदों कामाख्या टेम्पोलाव गुवाहाटीयाव दा बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो दाबलि मा बहा थांनो नागिरदों जोङो दिनै गुवाहाटी कामाख्या थांनो नागिरदों लोगोफोर वावलाय गोदान बोसोरनि आशीर्बाद लानो थांनो नागिरदों बाम्बुलाया बाम्बुलायानो गोदान मोननायनि सोर बेयावनो होनदो नाखेखौ मोनगोन ना होमबा बेलेग गोदान नायनोसै नायथिं दङ जोंहा सार सासे हनै पंकज सार मालाय आशीर्बाद बिनो थांनाय दं मालाय साराबो साख्रि मोननायनि नामा साख्रि मोननायनि औ 2026 साख्रि मोननायनि ओमफ्राय बेयाव मालाय बोर बिनो थांगोन आं बोरखौ माबिनांगोन न'खर सलायलांनो हानायनि बिगोन आङो औ कामाख्या मानियाव बोर बिनो थांसै लोगोफोर जों दा ट्रेन नेगासिनो दङ नै गरेस्वर स्टेसनाव 8:20 दङ ट्रेना बे ट्रेना पल्टन बाजारसिम थांखायो नाथाय जोङो कामाख्या स्टेसनाव ओंखारगोन कामाख्या स्टेसननिफ्राय जोङो मालिगावआव बास गाखोगोन मालिगावनिफ्राय कामाख्या गेटसिम कामाख्या गेटआव ओंखारना नोंथांमोना कामाख्या टेम्पोल थांनाय गारि मोनखागोन बेहायनो स' नोंथांमोना बे गारियाव गाखोबानो जाबाय डाइरेक्ट कामाख्या टेम्पोल मोनहैखागोन आरो न' लोगोफोर बासाव थाङोब्ला नोंथांमोना अनलि 10 रुपिस आरो न' भाराया नैबे बर' फिल्मनि एक्टर दे लोगोफोर सोरनोबा नांगौ कमिसाव खोन्थाहरनाया सिंगेल दोङो Mingle kan nak kenapa? बाम्बुलानियाबो सिंगेल सानैनियाबो सिंगेल Mama lagi boleh. चल चल लोगोफोर फाइनली मोनफैबाय नै जोंहा कामाख्या टेम्पोल दासो फाइनली लोगोफोर दाबलि आं ओंखाम उखैनानै मेंनानै थानो हाला लोगोफोर पंकज इयावनो हाबा Sakit lah kenal lah ya. लागोन दा लोगोफोर जुथा दोननोसै जोंहा क्या करेगा? मुजा ओ खोलेगा सब कुछ मनामसबाय हाँ एकेलगे हामा ओ हिरिटु ना साथिटु ना साथिखौ मोनने अ ओमफ्राय जुथा दे लोगोफोर नोंथांमोना जुथा सेन्देलफोरखौ दखानावनो दोनजायो आरो लोगोसे फुजानि मा नांगौ नोंथांमोना गासैखौबो बायनानै लांनो हायो आरो दा मायाव लगायगोन जोंलाय उथिंजों बा लगायग्रा दा लोगोफोर जोङो साथि खाला लगायनाय जायगाखौनो नागिरना मोनाखैमोन बिनि उनाव सोंनानैसो जोङो लगायबाय साहाथिं मोनसे फुख्रि दङ लोगोफोर बे फुख्रि खाथियाव लगायजायो मानोना जोङो सिङावबो हाबनो हादिया लोगोफोर ओरैबायदि मानसि मोननायलाय मानोना जोंहा फैफिननांगौ नालाय ट्रेन दङ बेलासि जोंना ओंखायनो जों सिङाव हाबनो हादिया नेक्स्ट टाइम फैब्लासो सिङाव हाबसै थाब फैनांगोन एबार लोगोफोर फुख्रिया बेनो बे फुख्रिनि सानजाथिंनो साथि खाला सावो आरो लोगोसे नोंथांमोना कामाख्या मन्दिराव फैबा खुस्रा फैसा लाना फैफा थाइसे थाइनै 10 थाखा बिदि लाना फैफा बे दैयावबो फैसा होजायो आरो बिदिनो गोबां जायगा दङ स' नोंथांमोना फैसा खुस्रा लाना फैफा लोगोफोर जोबोद खामानियाव होगोन लोगोफोर जोंहानिया दा साथि खाला सावखांबाय नाथाय सिङाव हाबनाय जादिया माने हादिया आरो न' लोगोफोर ओरैबायदि मानसिमोन लाइन जानानै दंमोन नोंथांमोना फुङावनो फैनांगोन लोगोफोर आरो ट्रेनफोर बेफोरबायदियाव फैनानै जेबो जाया नोंथांमोना पार्सनेलि कार लानानै फै बा जिखुनु गारि लानानै फै अब्लासो नोंथांमोना दर्शन खालामनो हागोन
स' जोंहा इभिनिंआव फैफिननांगौ दं ट्रेनबो दङ ओंखायनो जों हादिया लोगोफोर नेक्स्ट टाइम फैबा जोङो माने टारगेट लानानै फैगोन जे मा दुर्गानि आशीर्बाद लानानैसो थांगोन माने मेन सिङावसो माने मेन नालाय लोगोफोर बे सिङाव हाबनो हाबासो नोंथांमोना मा दुर्गानि एनार्जिखौ मोननो हागोन लोगोफोर बाहेरफ्रावबो जेनेबा खुलुमजायो लोगोफोर साथि खालाबो सावजायो नाथाय सिङाव हाबला माने डिफरेन्ट मोनसे भाइब मोनसे पजिटिभ एनार्जि नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर जोंहा दर्शन खालामखांबाय दा नै थांसै दाब्लिया खमलाबायबाय हनै मा लास्टो सोमफ्रेमला सेमफ्रेम गुवाबा बायबाय दा जों थांसै आरो लोगोफोर फैफिनबाय जोंहा जुथा दोनलांदोंमोन नालाय नैहाय जुथा गाननो फैलायबाय लोगोफोर जों दानिया फेन्सियाव थांगासिनो माबाफोर मोजां बुस्थु मोनोब्ला लांसै लोगोफोर गाननाय जोमनाय मा मोनो नायनोसै विन्टार सिजननि गिलायलायबाय दाब्लिया गिबायनो एसकेलेटराव गाखोनानै गिबायनो हनै नंगौ मोजां गाखोनो जेकेटफ्राबो आलाय सिलाय जाजोब्बाय लाना फैनानै लोगोफोर मोनफैबाय जोंहानिया फेन्सि बाजार गुवाहाटीनि माने बयनिबोख्रुइ माने फेमास मार्केट आरो न' लोगोफोर बेयाव गासै मानसिफ्रानो फैयो लोगोफोर शपिं खालामनो मानोना एसे खमावनो मोनो नालाय बेनि थाखाय माबाफोर बायगोन नामा राबलि आं बाया हा जेबो बाया बायनो गोसो दंखायो आंनिया लोगोफोर ओंखाम उखैनाया जाला ओंखाम उखैबाय माने आमसो जानोसै जोङो जानानैसो शपिं खालामनोसै लोगोफोर फुंनिफ्राय जेबो जाया लोगोफोर दाब्लियानो खमला लादों फिसाजोनो सेमफ्रेम होनो हाबाय मानोमोन बर' मधुरियाम नङा गुवाभाखौ मानो मोनो लोगोफोर बर' मानो मोनबा समफारि लोगोफोर जोंना मोनफैबाय आं सानदोंमोन पस्टआव बिदिखौ जों होनानै 3000 बा गैलिया थांखानोसै थिं हा औ ओं माबा जाहैनोसै फै माबाया गार' जानो माखाय लोगोफोरनिया शपिं खालामबाय ने थिखाङाला फैसा माखासेया खरसा जाजोब्बाय मा लाखो नोंलाय आं लंपेन्ट लाबाय लंपेन्ट बा लोगोफोर जानोसै बेखौनो बिराद टेस्टि लोगोफोर बिराद मेंबाय दा जोंनि स्टेसनाव दङ पल्टन बाजाराव दा न'आव थांसै जोंनि फिसासो सिगांनि गोदोर होआखै आं गोदोर लाखागोन फुदुंना दे गरम खालामना दे लोगोफोर जुखाम जाखांनानै जोंहा स्टेशनाव दसे ट्रेन नेबाय ट्रेना दंमोन 4:50 PM पल्टन बाजार टु गरेस्वर नैया जोंहा गरेस्वर मोनफैबायबो लोगोफोर दाब्लिया हुस गैलानो थैसिगोन गरेस्वरखौनो मिथिला माने उन्दुनानै पात्ताखौनो मोनला ओंखामबो उखैबाय दे खर' साजोब्बाय दानाबा बे गोबाया ट्रेनाव गाखोनानै लोगोफोर थांलांनो गुवाहाटि जायगा नांलांनो
लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै बोरै नांखो नायनानै अननानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय लोगोफोर स' दिनैनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन